Hello everyone, welcome to back my channel. दा आङो मोनसे बोरिया जायगायाव दंफैयो आरोना ओरैबायदि निजोम माने गोबाव जाबायमोन आं भिडिअ होथारिया दा बेखायनो आङो माने बिथिं हायदों आरोना ओरैनो गामियाव थास्लायस्लाय जोंनि गामिनि साखाथियावनो ओरैबायदि दैमा दङ बे दैमा जिङाव आङो बेरायथ'थ' हायदों आरो बार जानो मोजाङैनो बार जानो हायदों आं नायनो हागोन उनाव माबायदि मोजां दा बेखौ आं एसे एक्सप्लर खालामलांसै आरोना दैमा जायगाबाबो बेयाव रावबो फैयाबाबो आं माने ओरैनो नायनो हायबाय आरो दा नोंथांमोननोबो आङो देखायलांगोन ओरैबायदि साफा निजोम बार मोजां नाङो आरोना बे जायगायाव नै उनथिं नायनो हागोन नै जायगाफोरखौ आं दा आराम खिथिगोन माने ओरैबायदि मोजां नांखायो आरोना बे जायगायाव फैनानै माने नायफैयोबा नोंसोरो नुनो मोनगोन दि जाहाथे बेयाव बार नांनायफोरा ओरैबायदि मोजां आरोना बारफोरा खोलो खोलो बार नांखायो नै दैया गोथौ थारमाने दैयाबो नै दै बारदोंना दै फिसा बारदों बे दैया जोंनिथिं सहैयो दुब्लियाव लाङो जोंनि गामिनिया बे दैखौ दुब्लियाव लाङो आरोना वाव नै आं देखायगोन नोंसोरनो बेयोनो जाबाय बरिया आरोना साफा नुखायो नै हाजो जिं जिं बर' गामिबो दङ नै इथिं ओरैबायदि मोजां आरोना जायगाया माने बेरायनो मोजां आरोना नोङो बेयावथ' गारिफोर लाबोजाया बाइकफोर लाबोजायो खिन्थु बाइकफोरखौ लाबोनो माने अननाय मोनो खिन्थु लाबोनो गोसोबालाय लाबोनो हायो माने ओरैबायदि मोजां आरोना जायगाया बहुत माने आं दाख्लैयो फैखादोंमोन ओमफ्राय केमेरा लाबोफायाखैमोन आरोना आङो ओरैनो हायदोंमोन बेयाव आङो नुनानै दिनै केमेरा लानानै हायफिनबाय आरोना बे जायगायाव नायनो होननानै बनै गिदलै सलिदखानो आङो नोंथांमोननो बे जायगाखौ खिथिबाय ओमफ्राय दा खिथिनायनि गेजेरजों माखासे सिनेमेटिक भिडिअबो होफागोन आरोना बेयाव ओरै नोंसोरो इन्जय खालामबानो जाबाय आंनि बे सिनेमेटिक भिडिअ होफानायफोरखौ ओरै मोजां जायगाखौ आं माने दामानि ओंखारनायबो जाथारखायाखै नालाय भिडिअबो होनाय जाथाराखै गोबाव जाबाय भिडिअबो होया ओरैनो थास्लायस्लाय हायबाय आरोना बेफोरखौनो ओरैनो एक्सप्लर खालामनो होननानै जायगाखौ नायथ'थ'सो हायदों आरोना दाख्लैयो नै दै बिराद गोदोर हायदोंमोन बिथिं बिराद गोदोर दै हायदों दाख्लै अखा हाबाय थानाया सानब्रै अखा हायदोंमोन ना ओरै बिथिं माने दैमाया हाजोनिफ्राय फैयोना बे दैया बेनिखायनो माने बिराद गोदोर जाबोयो आरोना बे दैया ओरै खुरखादों दा नैबे दैमानि इथिंनि मानसिफोरा रिलिफ जाबाय आरोना माने रिलिफ केम्प थाबाय माने न'आ खुरखांदो न'आ माने लांजोबद्रायाखै माने उसुंगुदिसिम सहैबाय आरोना बेनो आरोना मेन काहानिया उसुंगुदिसिम सहैबाय ओमफ्राय बेनि खाथिनि उसुंगुदिसिम सहैबाय नालाय खारखानांसिगोन उपाय गैला नामाथ' बुंबावनो बेथ' मिथिंगायारि जाथायसो नालाय बेयाव रावखौबो दुसिनानै जेबो माबा गैया नै जायगाया मोजांथारनो गाजालै जायगाया आं दा बेयाव हारसिङैनो इन्जय लागासिनो आरो बे माने समायना मिथिंगानि माबायाव बार गुसु नांनायजों माने आं हारसिङैनो इन्जय लागासिनो दा माने लोगोफोर रावबो गैया जाहैबाय लोगोफोरखौ लेंहरदोंमोन आं माने लेंहरनो कल खालामदोंमोन कलखौनो नाङासै आरोना सोरनाबा मबाइलानो अफ गोनजा जाबाय माने ओरैबायदि कारेन्टनि माबाया एसे हामा जादों आरोना जोंनि एरियायाव माने जोंनि एरियायावनो होनजायो सानाव कारेन्टआनो थाया बेफोरबायदि जाबाय थादों हरावल' कारेन्ट हायो आरो बेखायनो लोगोफोरखौ मोनासै बेखायनो लोगोफोर मोनाबाबो आं हारसिङै हायनानै बे जायगायाव ओरैनो हायबाय आरो गोदाव सोराव न'आव थानो बानानै मोजां मोनदों आरो हायनानै गोसोखौ आराम मोनदों बेफोरबायदि जायगायाव बेरायहायबाय थाग्रोनांगौ सम न'आव ओरैनो थास्लायस्लाय मा खालामना थानो ओरैनो बेकार टाइमाव बेरायनांगौ माने ओरैनो टाइमखौबो जानला मानला ओरैनो स्पेन्ड खालामबाय थाजाया माने बेकार टाइमफोरावसो बेरायनांगौ आरोना न'फोराव खामानिफोर दङोबा न'फोरनि खामानिखौ बिमा बिफाजों हेफाजाब होनांगौ आरोना बेखायनो जानला मानला बेरायबाबो न'खरनि मानसिफोरा हामा मोनोना दा सोरबा न'खराव जेबो खामानि मावद्रायालासिनो फाल्थु बेरायबाय थाबाबो बेखौ मानसिफोरा हामा बुङो बेखायनो माने खामानिफोर दङोबा खामानिफोर मावो आरो आं दा नै नायनो हागोन बेसेबां मोजां भिउसफोरखौ साफालै जायगाया खिन्थु माने बिदियावनो जाबाय थाबाय आरोना थेवबो आङो माखासे जायगाखौ खिथिलांबावो नोंसोरनो दैया दै गोदोर बन हायसोदों नै बन बिराद गोदोर बन हायदों तामाम
बे दैयानो ओरै माबाथिं सहैगोन आरो रौता गेट ओरै मा होनोमोनलाय रौता धनसिरि काटनि दलं गोलावानो बिसोर बे दैयानो सहैजोबो आरो माने ज' जाहैयो आरोना बे दैया ओरै बै धनस्रि दैजों भैरबकुन्दनि धनस्रि दैजों बे दैजोंनो ज' जायो ओरै आगोल गोजौआव थाङोबा माने फरेस्ट केम्प मोनो आरोना आरो माने बियो अरुणाचल जायगा बर्डारानो आरो नै मोजां खोथा दा दैमाया सजना जी मैनू छड़ के नहीं जाना कदी झूठे वादे सही दिल से निभाना कदी लंबी रातें सही ख्वाब तो दिखाना कदी आंना भिडिअ होनायाबो गोबाव जाथारबायमोन ना समखौनो मोना जाथारो भिडिअ होनो आरो जा एनाखि आं भिडिअ होबाय थायो माखासे जाहोनबो दङ बे जाहोनफोरखौ आं उनाव खिथागोन दा नोंथांमोना आंनि बे भिडिअखौ नायनानै मोजां मोनदोंबा आंनि चेनेलखौ साबस्क्राइब खालामना होबानो जाबाय आरो लोगोसे बेल आइकनखौबो थुनानै हो आरो नोंनि लोगोफोरनोबो जाहाथे आंनि भिडिअखौ शेयार खालामनानै हरो मानो होनना बुङोब्ला शेयार खालामनानै होयोबा गोबां मानसिफोरा नायोबा एसे मटिभेसन जायो आरो नोंथांमोना नायनायनि उनाव कमेन्ट खालामहरबानो जाबाय सोर नायदों बेखौ आङो मिथिनो हानाय बायसा कमेन्ट खालामहरबानो जाबाय दा माने सोरबाफोर कमेन्ट खालामहरोबा बांसिन मोजां मोनो आरोना गोसोखौ ओरैबायदि मोजां मोनो मानो होनबा नों बे मानसिया नायदों बेखौ जोङो मिथिनानै मोजां मोनो आरोना बेखायनो कमेन्ट खालामनायखौ दाबाव नोंथांनि कमेन्ट हरनायानो माने नोंथांखौ सिनाय जाहोगोन बायसा जायो आरोना 50 बार बोल रहे हैं पढ़ने निकले वाले छात्रों को राजनीति से दूर रहना चाहिए हैं? अबे पढ़ाई लिखाई में ध्यान लगाओ IAS बनो और देश को संभालो ये बहुत गोनांथि जादों आंखौबो सापर्ट होदो गुबुनखौ जेरै सापर्ट होदों नोंथांमोना आंखौबो सापर्ट होबाय था बिदिनो जाहाथे नोंथांमोननि सापर्ट मोननानै आङो एसे मोजां कन्टेन्ट लाबोबाय थानो हाथों आं दा न'आव थांफिननोसै ओरै थांफिननांगौ गारिखौ आं बाइकखौ इयाव गारबोदों माने दायो थांनानै गामिनि दुखानाव गय बाखि जालांसै आं गय बाखि जालांसै फैसा लाबोआखै माने गय बाखि जानो होयोना होआ गामिनि दुकानाव सोंलांनोसै आं क्या सोच है रे तेरी मानना पड़ेगा एसे आङो ओरै माबानि जिरा सक दङ आरोना बे सकाव गामिनि दुकान होयो दा बे गामिनि दुकानाव बाजै जानायनियाव गय बाखि जालांसै आरो आं बुंनोसै गय जानानै फैसा गैया बाखि होननानै मा होननोसै आरो बाजैया गय बाखि जालांसै आं दायो बे गय बाखि होगोन ना होआ होजायो बाव आरो हौवानाव सोंलायनोसै होगोन ना होआ होजायो फैसाफ्रानो मेरला दंखायो वेरी डेंजरस नै दुकान होनायना होनाय गय फाननानै निसां मोनो सेन्देल फाननाय नै बे जाबाय सब क्या देखना पड़ रहा है अच्छा है मैं अंधा हूँ खालि आं दायो सफैबाय आरोना गामि मोनसिगोन आं माने हारसिं थांदोंमोन नाथाय गामि मोनबायानो होनजायो आरोना बेयो गामिनि लामा मोनफैबाय आङो आं बाइकजों थांनायमोन बाइकआ बेलाय बिथिं दं अब्रा नोंथांमोना आंनि भिडिअखौ मादि नुखो कमेन्ट बक्सआव खिथाहरबानो जाबाय आंनि चेनेलाव गोदान फैदोंबा साबस्क्राइब खालामनानै होदो जाहाथे नोंथांमोन आरो बेल आइकनखौबो थुना होदो नोंथांमोना जाहाथे आंनि गोदान भिडिअ होयोबा नोंथांनिसिम थाब सहैनो हायो अके बिदिबा दिनैनि भिडिअखौ आं बेखिनियावनो दोनथ'नाय जाबाय